फाइडिंग के फ्रेंड्सों संतिनी हने हाय नोटिफिकेशन कदाल नारनाय फ्रेंड्सों अमंग के सिनी हेड कांस्टेबल दिल्ली पुलिस फ्रेंड्सों जरा दिल्ली पुलिस खाना मुसुंनाय नरंनि बागै अमंग खबर काहाम हेड कांस्टेबल फ्रेंड्सों ओ जागाव चलाबो रिमाने बुरि रगबो रिमाननाय और रना हंके 12 पास हंके नरक एप्लाई खालायमाननाय हंके फाइदि जों पूरा डिटेल्स भाबे नायनाय लायनाय नरक नायतंदि भिडिअ पायसाक हम मिया 17 तारिख नोटिफिकेशन नहरका मिया 17 तारिख मे मिया नि सिमिनो सेंखा फाइनाय जून मासनि 16 तारिख जरा नरक हरनि 11 जरा एप्लाई खालायमाननाय तो फ्रेंड्सों नरक अ जागाव जदि 16 तारिख जून नि 16 तारिख जरा एप्लाई खायफैमेन परे जदि कोनो मिस्टेक नि थांगा आंखांके नरक 21 तारिख जून नि सिमि 25 तारिख जून जरातै नरक करेक्शन खालायमाननाय हिंके अ जागाव कंप्यूटर बेस नरक पुला कंप्यूटर बेस एग्जाम उंनाय आबो हंके सेप्टेम्बर मासो उंनाय अ 2022 नि सेप्टेम्बर मासो नरक कंप्यूटर बेस एग्जाम उंनाय कंप्यूटर बेस एग्जाम मता मता फायनाय बोसों मारनि फायनाय आबरक पूरा डिटेल्स भाबे नायलायनाय आइटा मता मो टेस्ट मारनाय आबरक जों पूरा डिटेल्स भाबे नायलायनाय नरक नायतंदि भिडिअ पायसाक गे फ्रेंड्सों सिनी दिल्ली पुलिस नि बेतन कितो काहामनो पे मैट्रिक्स अ जागाव लेवल 4 25,500 टू 81,100 टाका प्राय नरक अ जागाव जॉइन खायकिया माने नरक 45,000 टू 55,000 सिमि नरकनि स्टार्टिं नाय इनके अ जागाव चलारंनि बागै वैकेंसी रिजार्व दंगो अ जागाव ओपन नाय डाइरेक्ट एसटी रंनि बागै 51 54 आर फर एससी 59 आर फर आर्निजाब जनरल 217 आर फर ओबीसी 123 एक सार्विसमैन रंनि बागै दंगो आरो एसटी रंनि बागै 6टा एससी रंनि बागै 6टा आर फर आर्निजाब 24 टोटल अ जागाव चलारंनि बागै 559टा दंगो आर फर बोरि रंनि बागै हांके अ जागाव ओपन न डाइरेक्ट एसटी रंनि बागै 30 एससी रंनि बागै 32 टोटल और 276 दंगो आर्निजाब 119 दंगो फ्रेंड्सों सिनी एज लिमिट हिंगांके तो बोसोर जरतै बयस रिमाना हिंगांके 18 सिमी 25 नांनाय जनरल आबा हेरंके एगे एससी एसटी आबा हेरंके 5 इयर रिलैक्सेशन मानखांके 30 जरतै नरक एप्लाई खालायमानाय जदि सिनी क्वालिफिकेशन डिटेल्स अ जागा रजाक दंगो एसेंशियल क्वालिफिकेशन नरक 12 पास नांनाय बा 12 पास लेवल नि जे कुनु नरक डिप्लोमा खाजाक नके नरक अ जागाव एप्लाई खालायमानाय प्रोफेशनल अटेनमेंट नरक टाइपिंग टेस्ट मारनाय फ्रेंड्सों टाइपिंग टेस्ट मानो नांनाय 30 वर्ड पर मिनिट नि साव नरक अ जागाव टाइपिंग टेस्ट मानो दा मायादा अब नरक जदि प्रिपारेशन नरक गाहाम खालायमा नंहांके क्वालिफिकेशन खालायमा नंके नरक टाइपिंग दाबुंनि सिमि सोरंगांके जाते नों क्वालिफाइड मन फर रिटन एग्जाम नो क्वालिफाइड मन फर नरक उलो टाइप टेस्ट दिकिनाय जा जदि नों टिगिनान चान्स दङ नंहांके एग्जाम रगो नों प्रिपारेशन खायदों नंहांके फ्रेंड्सों हिंदी बा हिंके तो 25 वार्ड गेनो अंगो कुनो अ जागाव सर्टिफिकेट नांनाय आमहाय कुनो गरै अ जागाव इनके नरक और एनसीसी सर्टिफिकेट दं हांके नरक अ जागाव इनसेंटिव मार्क बोनास मार्क रुजांनाय एनसीसी सी सर्टिफिकेट इनके 5% बी सर्टिफिकेट इनके 3% ए सर्टिफिकेट इनके 2% खलायनाय नरक बोनास मार्क रुजांनाय नंनि एग्जाम रिटन एग्जाम नि मार्क बोनास नरक एग्जाम फी हिंगांगे तो और आदार बा जनरल कैंडिडेट उनके 100 टाका मारनाय एससी एसटी आबा हेरंके एग्जाम फी रनांगिया तै फिजिकल हैंडिक्राफ्ट बा एक सर्विसमैन दंके एग्जाम फी रनानि नांगिया सिनि एग्जाम सेंटर उनके तो आगरतलाव नंनाय सिनि त्रिपुरानि बागै हिंके सिनि स्कीम ऑफ एग्जामिनेशन बा मोड ऑफ रिक्रुटमेंट तामता मा खलायनाय नरक पुइला फास नरक कंप्यूटर बेस एग्जाम मारनाय 100 मार्कनि आर फरे नंनि फिजिकल एंड्योरेंस बा मेजरमेंट टेस्ट नरंनि मेजरमेंट खायनाय तै नंनो रानिंग रक खायरेनाय गंके आर फरे अ जागा क्वालिफाइड हंके नरंनो टाइपिंग टेस्ट नानाय टाइपिंग टेस्ट नामन फरे अमु टाइपिंग टेस्ट हंके 25 मार्क नि आर फरे कंप्यूटर फॉर्मेटिंग टेस्ट बो नानाय दिल्ली पुलिस नि दारा हंके सिनि अ जागाव रिटन एग्जाम नरक 90 मिनिट माने 1.5 घंटा बाय कंप्यूटर नि बिसिंगति नरक एग्जाम मारनाय ऑनलाइन एग्जाम मारनाय नरक 100 टा क्वेश्चन फायनाय ते 100 टा मार्क नि नेगेटिव मार्किंग दंगो अ जागा 2 टा साया हंके 1 मार्क हंके नरक हिंदी तै इंग्लिश बाय और एग्जाम के फाइनाय जनरल अवेयरनेस 20 मार्क नि आर फॉर क्वांटिटी एप्टीट्यूड्स माने अरिथमेटिक अंक 20 टा क्वेश्चन 20 मार्क नि फाइनाय जनरल इंटेलिजेंस 25 मार्क 25
question फाइनाय इंग्लिश लैंग्वेज बेसिक नॉलेज 25 खालायनाय फाइनाय आरो फरे कम्पिउटार फान्डामेन्टेल एमएस एक्सेल एमएस वर्ड कम्युनिकेशन इंटरनेट आम हायरंनतुयनै question फाइनाय 10 टा 10 मार्क नि टोटल 100 नि फाइनाय एग्जाम रिटन एग्जाम इंगे सलारंनि बागै फ्रेंड्स आं फिजिकल टेस्ट आमटामंनाय 1600 मीटर रनिंग मा खारनाय जारा 7 मिनिट बे कंप्लीट मा खारनाय नरक लंग जाम्प 12.5 फुट बा 12.5 फुट न आर फरे हाई जाम्प 3.5 फुट मा खालायनाय नरक बोरै रखम गांके 800 मीटर मा खासिनाय 5 मिनिट बे कंप्लीट मा खायनाय लंग जाम्प बरं 9 फुट आर फरे हाई जाम्प के 3 फुट कुसुक मा बारनाय जलारंनि बागै और हाई चुंगना नांनाय 165 सेमी रिलीजिबल बाय 5 सेमी माने एसटी एससी आव 5 सेमीस रिलीजिबल रिलीजिएशन मांखा हंके एसटी कैंडिडेट आम हायरक जेकुनो तंहायके नरक लादाख आम हाय त्रिपुरा मिजोराम मेघालय आम हायरक एरिया नि कैंडिडेट हंके 5 सेमीस रिलीजिबल माननाय हंके नरक अ जागो डायरेक्ट फुट सांखा हंके 5 फुट 3 इंच हंके नरक तिकिनाय आम हाय सेम और चेस हंके तो 78 सेमी टू 82 आम हाय बोरै रखमके अ जागो 157 सेमी 157 सेमी 5 सेमी रिलीजिबल मांखा हंके 5 फुट कुसुम हंगे न बोरै हंगे एप्लाई खालायमानाय इंगे फ्रेंड्स आं अ जागो नरक लास्ट जे कंप्यूटर टेस्ट मारनाय माने दिल्ली पुलिस द्वारा तामता मारनाय एमएस वर्ड अ जागो डिटेल्स दङ एमएस वर्ड तामता माखानाय एमएस पावर पॉइंट ताय माइक्रोसॉफ्ट एक्सेल अ तीनटा तयनाय नरक टेस्ट नाजांनाय बरंनि थानि इंगे फ्रेंड्स आं सोंबायके एप्लाई खायनाय इंगे सिनि SSC-2022 माने सिनि स्टाफ सिलेक्शन कमिशन नि वेबसाइट टिके जों थांगैनाय एप्लाई मा खायनाय फ्रेंड्स आं जतो सिलेबास डिटेल्स जतो डिटेल्स अ भिडियो डिस्क्रिप्शन आं नोटिफिकेशन नि लिंक रनाय ताय एप्लाई खायनायनि लिंक बा आं अ भिडियो डिस्क्रिप्शन रनाय नरक एप्लाई खायनायनि गांके स्टाफ सिलेक्शन कमिशन नि वेबसाइट आ थांगैनाय नरक आजागो रेजिस्ट्रेशन खाय लॉगिन खाय नरक एप्लाई खायनाय इंगे जारा आगी जे कोनो नरक एसएससी जीडी हिंदी जे कोनो नरक स्टाफ सिलेक्शन कमिशन बा एसएससी नि बिसिंग जे कोनो जॉब एप्लाई खाय तो हांके नरक ने जे रेजिस्ट्रेशन आईडी आम बाय नरक लॉगिन खालायै नरक नि आईडी ओ लॉगिन खालाय हाबो हांके नरक आजागो ऑटोमेटिक नो दिल्ली पुलिस नि हेड कांस्टेबल नि एप्लाई खायजनाय लिंक फायनाय एसएससी ओ हांके एक बार ने बारा नरक रेजिस्ट्रेशन खायनो नांगिया आवन बागै जों जेपुरो रेजिस्ट्रेशन पुइला खालायो नर आपुरनो काहाम के सेव खालायनाय नंनि आईडी पासवर्ड रक डाटा रक ठीक ना रबि जदि नरकनि आईडी पासवर्ड नर मुइतो मालि आं हाके नरक आईडी पासवर्ड फरगट खायमानो नरकनि मोबाइल नम्बर आरो थांगैनाय नरक ठीक खालायनाय नरक एप्लाई खालायमानाय फ्रेंड्स आं आसंनो नरक नम कासे सिगनसे इनफरमेशन जदि नरक कोनो साइबाना मसंखांके नरक कमेन्ट खायदि